रायजोआव फैगासिनो दं गोबां बिबांनि अखा। रायजोनि माखासे जिल्लाफोराव अरेन्ज एलार्ट एबा येलो एलार्ट फोसावबाय मिरु बोथोर बिगियाना। लोगोसे सा आसामावबो गिख्रंथाव अखा फैनायनि मिजिं दं आरो बीटीसी ओनसोलखौ लाफानानै रायजोनि माबे जिल्ला आरो माबे ओनसोलाव अरेन्ज एलार्ट एबा येलो एलार्ट फोसावदों लानानै फैबाय बोथोरनि सायाव बे समनि मोनसे गोदान आपडेट। नंगौ, रायजोआव फैगासिनो दं गोबां बिबांनि अखा। रायजोनि दाब ओनसोल आरो दाब जिल्लाफोराव फोसावबाय येलो एलार्ट मिरु बोथोर बिगियाना। जुदि नोंथाङा गोनांथार खामानि गैया अब्ला गुबुन जिल्ला एबा गुबुन जायगाफोराव दावबायनायनिफ्राय जानगाराव था। मानोना दासान्दि थाद'नाय गैयै अखा हानायनि जाहोनाव गोबां जायगा आरो माखासे जिल्लाफोराव दैबाना आरो हा खुरखानायजों जेंनायाव गोग्लैगासिनो दं। लोगोसे रायजोनि माबे जिल्लाफोराव येलो एलार्ट फोसावदों फोरमायनो सानबाय। क'क्राझार, बङाइगाव आरो बरपेटा जिल्लायाव येलो एलार्ट फोसावबाय मिरु बोथोर बिगियाना आरो बेफोर जिल्लानि अनगायैबो गोबां जिल्लाफोर जेरै लखिमपुर, धेमाजि, डिब्रुगड़, तिनसुकिया, सोनाब कार्बि आंलं बेफोर जिल्लाफोराव गिख्रंथाव अखानि थाखाय फोसावबाय येलो एलार्ट मिरु बोथोर बिगियाना। लोगोसे मरिगाव, दरं, कामरुप, मेट्र' कामरुप, उदालगुरि आरो तामुलपुर बेफोर जिल्लाफोराव गोबां बिबांनि अखा फैनायनि मिजिं दं, जाउनाव येलो एलार्ट फोसावबाय मिरु बोथोर बिगियाना। बेनिफ्राय बजालि, बाक्सा, नलबारि आरो चिराङाव फोसावबाय येलो एलार्ट मिरु बोथोर बिगियाना। लोगोसे गवालपारा, धुबरी आरो खोला सालमारियाव फोसावबाय येलो एलार्ट। नंगौ, रायजोआव फैगासिनो दं गोबां बिबांनि अखा। रायजोनि दाब ओनसोल आरो दाब जिल्लाफोराव फोसावबाय येलो एलार्ट मिरु बोथोर बिगियाना। जुदि नोंथाङा गोनांथार खामानि गैया अब्ला गुबुन जिल्ला एबा गुबुन जायगाफोराव दावबायनायनिफ्राय जानगाराव था। मानोना दासान्दि थाद'नाय गैयै अखा हानायनि जाहोनाव गोबां जायगा आरो माखासे जिल्लाफोराव दैबाना आरो हा खुरखानायजों जेंनायाव गोग्लैगासिनो दं। लोगोसे रायजोनि माबे जिल्लाफोराव येलो एलार्ट फोसावदों फोरमायनो सानबाय। क'क्राझार, बङाइगाव आरो बरपेटा जिल्लायाव येलो एलार्ट फोसावबाय मिरु बोथोर बिगियाना आरो बेफोर जिल्लानि अनगायैबो गोबां जिल्लाफोर जेरै लखिमपुर, धेमाजि, डिब्रुगड़, तिनसुकिया, सोनाब कार्बि आंलं बेफोर जिल्लाफोराव गिख्रंथाव अखानि थाखाय फोसावबाय येलो एलार्ट मिरु बोथोर बिगियाना। लोगोसे मरिगाव, दरं, कामरुप, मेट्र' कामरुप, उदालगुरि आरो तामुलपुर बेफोर जिल्लाफोराव गोबां बिबांनि अखा फैनायनि मिजिं दं, जाउनाव येलो एलार्ट फोसावबाय मिरु बोथोर बिगियाना। बेनिफ्राय बजालि, बाक्सा, नलबारि आरो चिराङाव फोसावबाय येलो एलार्ट मिरु बोथोर बिगियाना। लोगोसे गवालपारा, धुबरी आरो खोला सालमारियाव फोसावबाय येलो एलार्ट। रायजोनि बेफोर जिल्लाफोराव गिख्रंथाव महर लानो हागौ बोथोरा, जाउनाव बेफोर गासै मख'नाय जिल्लाफोराव येलो एलार्ट फोसावबाय मिरु बोथोर बिगियाना। नंगौ, रायजोआव फैगासिनो दं गोबां बिबांनि अखा। जुदि नोंथाङा गोनांथार खामानि गैया अब्ला गुबुन जिल्ला एबा गुबुन जायगाफोराव दावबायनायनिफ्राय जानगाराव था। मानोना दासान्दि थाद'नाय गैयै अखा हानायनि जाउनाव गोबां जायगा आरो माखासे जिल्लाफोराव दैबाना आरो हा खुरखानायजों जेंनायाव गोग्लैगासिनो दं।